नायनो नागिरदों बैयाव जुखाम खुबैदोंना नायनोसै जों नायलांबाय था नै जों थाबायगासिनो दं लोगोफोर मोनफैबाय नै जुखामा जोंनानो बैयाव दा बुं फैदो लोगोफोर जोंहा जुखाम नायनो फैदों नै लोगोफोर मोनफैबाय जोङो मोजां जाथारदों नै बरिया खायसे खायसेयाव नै दाउसेन जाजोबदों लोगोफोर लांदां लांदांसो नै नङाबा जि मोजां जासिगौमोन नै लोगोफोर बरिया मोजां जाबाय जुखामा नै लोगोफोर एसे गायनायनि नुदोंमोन ना एसे गायनाय नुदोंमोन होननायाखौहाय जाबाय आरो बियो जि गोजौ जाथारबाय नैबेसै गिदिरसै लोगोफोर मान्दार बिबार नै लोगोफोर जोंनि जुखाम गायनाय खाथियाव मान्दार बिबार जि मोजां बारदों समायनानो लोगोफोर बेयावबो गायदोंमोन रज' नै लोगोफोर नैबे लांदांदां नुदोंना नैबावबो गायदोंमोन दाउसिन जाजोबदोंनो मोजां जाबाय नै सिगां गायनायखौबो भिडिअ खालामदोंमोन हगारनो मोनाखै दा नायलांबाय थादो लोगोफोर नै बरिया मोजां जाबाय गोसोमबो जाखादों बेखौनो फार्स्ट गायदोंमोन लोगोफोर नैबेयो फार्स्ट दब्लाय 6 दब्लायसोल' दंदां 1.5 बिगासोल' दङ नै बेखौनो फार्स्ट गायग्रोदोंमोन जोंना समान जाजोबा बै जोंना एसे गाहाय गाहाय दंबावो दाबो अबेबा लोगोफोर नै जोंहा जुखामा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर भिडिअ'खौ नायनो मोजांबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना हो अननानै बाय बाय